खुलुमबाय दिनै 23 एप्रिल 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबि बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेरि खौरांखौ मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौफैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे नायगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। मोजां मोननायनि थाखाय सानै उन्दै गथ'साया गावसोरनि जिउखौ फोजोबनानै लादों। जिउ फोजोबनानै लानाय गथ'साफोरा सासेया थाखो 9आव फरायोमोन आरो गुबुन सासेया 10 थाखोआव फरायोमोन। चिरां जिल्ला फानबारि थानानि सिङाव थानाय बरगाव 3 नं लखिझरायाव जादों बे जाथाया। सोमोनांथावै थाखो 9आव फरायफुबाय थानाय फरायसुलि आरो थाखो 10आव फरायनाय फरायसुलाखौ गावसोरनि जिउखौ फोजोबनानै लानाय थासारियाव बोखांनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बरगाव बदियागुरि गामिनि 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिया बङाइगाव सिगुनसिलानि 17 बोसोर बैसोनि सासे फरायसुलाजों मोजां मोनलायदोंमोन। जानबुंनि गेजेरजों बिथांमोननि मोजां मोनलायनाया जादोंमोन, नाथाय 5 दानसोल' मोजां मोनलायनायनि उनावनो लाइमोन फरायसाफोरा गावसोरनि जिउखौ अबथिरायै फोजोबनानै लादों। मा जाहोननि थाखाय बेबायदि गावसोरनि जिउखौ फोजोबनानै लाखो बेखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैनानै जिउ फोजोबनानै लानाय लाइमोनफोरनि गोथै देहाखौ बोखांनायनि हाबाखौ मावफैदों। मानसि गोमानायनि खौरां चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थाना आरो बेंटल आउटपस्टनि सिङाव थानाय बेंटल देवलगुरि गामिनि अमरेन्द्र नार्जारिया गोमानानै दङ। बिथाङा 53 बोसोर बैसोनि आरो बिथांनि खर'आ बांद्राय मोजां नङा। ब्रेन स्ट्रक जादोंमोन, जायखौ अक्ट'बर दानाव फाहामथाय होनायबो जादोंमोन आरो दा एसे मोजाङाव फैबायमोन, नाथाय दा बिथाङा गोमानानै दङ। बिथांनि गोमानायखौ लानानै बिथांनि नखरनिफोरा बेंटल पुलिस आउटपस्टआव गसरलाइ गथायदों आरो पुलिस बिफानखौ नागिरनानै होनो थाखाय खावलायदों। गोमानाय अमरेन्द्र नार्जारिनि बिसि मुलाति नार्जारिया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथां अमरेन्द्र नार्जारिया कसुगाव पाब्लिक हाइ स्कुलनि हिन्दी आयदानि फोरोंगिरि। बिथाङा बायजोआव खामानिनि थाखाय ओंखारलांदोंमोन आरो न'फारसे फैनो थाखायबो ओंखारबोबायमोन। बेयावनो बिथाङा अट'जों फैनानै बेंटलाव ओंखारफैदोंमोन। बेनिफ्रायनो गोमादों अमरेन्द्र नार्जारि बिथाङा। जायनाखि अमरेन्द्र नार्जारि बिथाङाबो बिदानि न'आव थांनो हास्थायनायनि खोथाखौ बुंबोबाय थादोंमोन। बे लेखायै बिदानावबो सोंहरनाय जादोंमोन, नाथाय बिथाङा बिदानावबो थाङाखै आरो दिनैसिमबो बिथाङा बहा दं बेनि जेबो खौरां गैया। बेनिखायनो सोरबाफोर बिथांखौ नुसनबाय एबा नखरनि सुबुंफोरनो खौरां हरनो थाखाय खावलायहरदों अमरेन्द्र नार्जारिनि बिसिया। सोरबाफोर अमरेन्द्र नार्जारि बिथांखौ नुसनबाय एबा 9957316825 नङाबा 9101458675 बे नाम्बाराव मिथिहोहरनो हागोन। बिसिया फोरमायथिबावनाय बायदिब्ला अमरेन्द्र नार्जारिया जोबोद गोजौ, लावथि लायो, खानाय मोननाय आरो मानसियाबो गुफुर। रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय हाग्रानिफ्राय गोबां बिबांनि दंफां हमनो हादों। रेन्जार जसमानिक मुसाहारिनि दैदेननायाव खुंग्रिंनिफ्राय लाबोनाय पार्लि दंफांजों आबुं जानाय ट्रेक्टर हमनो हादों, नाथाय ट्रेक्टर सालायग्राखौ हमनो हानाय जायाखै। रेन्जार जसमानिक मुसाहारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला लामाया गोबां जानायनि थाखाय मोनसे लामाजों आयेन बेरेखा दंफां लाबोनायखौ होसोयोबा गुबुन मोनसे लामाजों खारग'लाङो। जायनाखि बिथांमोननियाव स्टाफा खम, बेनिखायनो गासैबो लामाखौ बेंथेनो हाया होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो माखासे सान सिगां अदालगुरि कलबारियाव होस्रांनायफोरनि सायावबो बिथाङा फोरमायथिदों दि बिथांमोनहा गोदानै हाग्रा सिफायाखै आरो फरेस्ट राइट्स एक्टनि गेजेरजों हा मोननो गोनांबो रावबो गैला। जायफोर मोननो गोनांमोन बिसोरनो सिगाङावनो होनाय जाखाबाय। गोदानै हादान सिफायनायफोरा हा मोनगोनखौ आसा दाख्लाम, मानोना बिफाना रावनोबो गोदानै हा होआ होननानै फोरमायथिबावो जसमानिक मुसाहारि बिथाङा। बैसाग दाननि 3 अक्ट'आवनो बोरसि दैमायाव गोमानाय मनज बर'नि गोथै देहाखौ मोननो हाबाय। रायखांनो गोनांदि मनज बर'आ बाक्सानि बारापेटा उन्दिगिरि ब्लकनि नबिन बर'नि फिसाज्लामोन। बैसाग दाननि 3 अक्ट'आवनो मनज बर'आ गावनि लोगोफोरजों जयैनो बोरसि दैमायाव दुगैनो थांदोंमोन, नाथाय दैयाव गब'दोंमोन बिथाङा आरो बे समनिफ्रायनो गोमानानै दंमोन। गोमानाय जाथायखौ बरपेटा पुलिसनो मिथिहोनाय जादोंमोन आरो एसडिआरएफ हान्जाया गोबां नागिरदोंमोनब्लाबो मनज बर'नि गोथै देहाखौ मोननो हायाखैमोन। अब्लाबो नखरनि सुबुंफोरानो रायजो राजानि मददजों मनज बर'नि गोथै देहाखौ नागिरबाय थादोंमोन। गोबां नागिरनायनि उनाव 6 साननि उनाव दा मनज बर'नि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हाबाय आरो बिथांनि गोथै देहाखौ दा पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। 19 बोसोरनि उनाव कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीया सोरखारि खथाखौ एंगारबाय। एमपि बिबानखौ दाननानै होनायनि उनाव राहुल गान्धीनि 12 तुगलक लेन बांल'खौ लांदां खालामनानै होनो थाखाय
लक सभा हाउजिं कमिटिया लाइजाम दैथायहरदोंमोन आरो 22 एप्रिलनि गेजेरावनो न'खौ लांदां खालामनानै होनो थाखायबो बिथोन हरदोंमोन। दा बिथोन होनाय लेखायै 19 बोसोरनि उनाव सेन्ट्रेल दिल्लीआव थानाय अफिसियेल रेसिडेन्सखौ राहुल गान्धीया एंगारनानै होबाय आरो दा बिथाङा बिमा सनिया गान्धीनि बांलायाव थाथ'गोन। थांनाय 2005 मायथाइनिफ्रायनो 12 तुगलक लेन्ड बांलायाव दंमोन राहुल गान्धीया। रायजो राजाफोरानो बे बांलायाव थानो थाखाय मोनथाय होदोंमोन होननानै रायजो राजाफोरनिसिम साबायखर जासिहरदों राहुल गान्धी बिथाङा आरो सैथो बुंनायनि थाखायनो साजा मोनदों आरो सैथो बुंनायाव जेखि साजा मोना मानो सैथोखौ बुंलांगोन होननानै बुंथियो राहुल गान्धीया। दासान्दि जाबाय थानाय बारहुंखा, अखा आरो सारअन्थाइ गोग्लैनाया रायजोनि दाब दाब जायगायाव गोबां गोहोम खोख्लैदों। गोबां सारअन्थाइ गोग्लैनायजों चिरां जिल्लानि दाब दाब जायगायावनो न' बांनि थिंफोरा गब्लंजोबनायनि उनाव गोबारै फैनाय बारहुंखायाबो फारसेनिफ्राय सिलिंखार खालामदों। आबादथिलिनिफ्राय लानानै बिफां लाइफां आरो न' बां गासैखौबो सिलिंखार खालामलांदों, जेराव गंसे ट्राकखौबो बेलथायनाय नुनो मोननाय जादों, जायखौ गोबां सुबुंफोरा लोगो नांनानै दैखांफिननो गोनां जादों। बेनि अनगायैबो नगावनि दब'का टलगेटखौबो थेर बेथेर जानायखौ नुनो मोननाय जादों। टलगेटआव सिकिउरिटिफोर थाग्रायाबो बारहुंखा बारनायजों थेर बेथेर जादों आरो थिंफोरखौ बिरखारजोबनायखौ नुनो मोननाय जादों, जायनि थाखाय लामदिंनिफ्राय नगाव फारसे थांग्रा लामायाबो ब्लक जादों। गोबां जौ गारिफ्रा नांथानानै थानो गोनां जानायखौ नुनो मोननाय जादों। गोथार ईद फोरबोनि सानावनो माखासे दुथां मुस्लिम सेंग्राफोरा सासे 16 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों आरो दै नालायाव गारनानै थांदों। बे जाथाया सोनाब बंग'नि सा दिनाजपुर जिल्लानि कालाइगुन्जआव जादों। रिपर्टनि बायदिब्ला माखासे मुस्लिम सेंग्राफोरा 16 बोसोर बैसोनि निर्दली बर्मनखौ हानजा जिनाहारि खालामदों, बिनि उनाव बुथारनानै दै नालायाव गारनानै थांदों। बे जाथायनि उनावनो सोनाब बंग'आव धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनायखौ नुनो मोननाय जादों आरो दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोननाय जादों। नालायाव गारनानै दोननाय निर्दली बर्मननि गोथै देहाखौ पुलिसफोरा बोखांनो फैनायाव गोबां सुबुंफोरा धर्ना होनाय हाबाफारि लादों, अर सावनानै आरो बायदि बायदि लामाजों सोमावसारदों। जायनाखि थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिसआ आसु गेस सारनो गोनां जादों आरो लावथि सिबनो गोनां जादों। बेरेखा दोलोनिफ्राय माखासे बिबुंथि होनायनि उनावनो थासारिया आरोबाव गाज्रिसिन जादों। बेरेखा दोलोनिफ्राय बुंथिनाय बायदिब्ला सोनाब बंग'आव हिन्दु धोरोमनि बिमा आरो बिनानावफोरजों सानफ्रामबो बेबायदि जाथायफोरा जायो, जेराव हिन्दुफोरखौ रैखाथि होनायाव सोनाब बंग'नि प्रशासन आरो सोरखारा फेलें जादों होननानै बिबुंथि होदोंमोन आरो टिएमसि सोरखारखौ बोखारनांगौ होननानै बुंथिदोंमोन। बेनि उनावनो आरोबाव थासारिया गाज्रिसिन जानायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं धोरोमखौ लानानै बिजेपि दोलोआ राजखान्थि खालामदों होननानै बुंथिदों टिएमसिनिफ्राय आरो बे जिनाहारि केसआव दासिम सानै दायनिगिरिफोरखौ हमनाय जाबाय आरो माखासेखौ हमनो थाखाय संदाननाय हाबाखौ मावगासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। मोनसे फोसावनाय रंजालि बैसागुनि थाखाय फिन नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैफिनबाय मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमा। गंसे मटर साइकेल बायोब्लानो नोंथाङा गुबुन गुबुन रोखोमनि अफारफोरखौ मोननो हागोन, जेरै गंसे सिलिं फेन नङाबा गंसे टेबोल फेन मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। लोगोसे ल' डाउन पेमेन्टआवनो बाइक एबा स्कुटिखौ मोननो हागोन आरो जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदान बाइक एबा स्कुटिखौ बायनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा जुदि खाथिनिनो बा मटर साइकेल बा स्कुटिखौ हम डिलिभारि खालामनायनिबो राहा दङ आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरनायनिबो राहा दं। अब्ला नोंथाङा माखौथो सानबाय थाखो? गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंबा थाबैनो मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल बा स्कुटि बायनानै नोंथांनि साननायखौ जाफुंहोदो। श'रुमनि सोमोन्दै माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 70026012555 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। दिनैनि भिडिअ एसेनोसै, गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।